आं सानो बिथांनि जिउ आरो सोरजिनि सायाव जोंनि बर' हारिया मोजाङै सावरायनांगौ दङ, मोजाङै इभेलुवेट खालामनांगौ दङ, मुल्याङ्कन खालामनांगौ दङ होननानै आं सानो। बर'नि मन्त्रि रुपनाथ ब्रह्म बिथाङा बुंनो थाङोबा जोंनि बर' हारिनि सासे गेदेमा जिउमा। बिथाङानो जोंनि बर' हारिनि सुथि मोनखांनाय, जौगाखांनाय, राजखान्थियारि सांग्रांथि बेफोराव बिथांनि गोबां बिहोमा दङ। बिथाङा जोंनि बर' हारिनि गिबिसिन BA, गिबिसिन LLB आरो गिबिसिन MLA आरो मन्त्रि, आरो गोबाव सम बिथाङा कन्टिनिउवासलि माने लान्थ्रियै 29 बोसोर बिथाङा मन्त्रि जानानै दङमोन। थैजासे बिथाङा माने थैनाय समावबो बिथाङा MP मोन। दा बे हिसाबैनो बिथांनि बिहोमाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। राजखान्थिखौनो होन, समाजखान्थिखौनो होन, थुनलाइखौनो होन, बिथांनि बिहोमाया जोबोद गेदेरथार। जों जुदि नायो जे बिबार मुगायावबो बिथांनि बिबारनि बिलाइफोरखौ, बिबार लाइसिनि बिलाइफोरखौ बोदलायोबानो जों बिथांनि बिहोमाखौ नुनो मोनो। बिथाङा बे समाव गोबां खन्थाइ, बेबायदिनो एकदम गिलिर गिलिर रायथाइ बेफोरबायदिखौ लिरलांदों। आरो आं सानो बिथांनि जिउ आरो सोरजिनि सायाव जोंनि बर' हारिया मोजाङै सावरायनांगौ दङ, मोजाङै इभेलुवेट खालामनांगौ दङ, मुल्याङ्कन खालामनांगौ दङ होननानै आं सानो। आरो बिथाङा जोंनि बे बर' हारिनि खौसेथि, जौगानाय आरो राजखान्थि कनसासनेसनि मोनसे सासे बिथाङा माने जोंनि माने मा होनो बेखौ सिम्बल जानानै जेब्लाबो थाबाय थागोन आरो जोंखौ जेब्लाबो बेबायदिनो बर' हारिखौ दैदेनलांबाय थानो हागोन।